मेंनो रोंगौमोन ना मेंग्रोमनाया खारबाय हिनजावमोन जियानो जा जोङो सोर मा बुङो खन्थाइ मुङा बाइग्रा बुङो आंखौ जाय नांगौनि बांद्राय साफ्रेगोन बिनो दं राजानि बार्थडेमोन जाहैगोन बिजाबा बुङो आंखौ जाय गोबां फरायगोन बिनो गोबां गियान मोनगोन मबाइला बुङो आंखौ जाय गोबांद्राय बाहायगोन बिनि गोसो मेलेम मेगन थाब फिउस थांगोन बिफां लाइफाङा बुङो आंखौ फांसे दानब्ला फांबा गाय अब्लासो आबहावाया गोग्गो जागोन सोलेरा थाजिम मोनगोन गुनि सुबुंफोरा बुङो गुनि गियानि सुबुंफोरा बुङो सिखावजों थाब्ला सिखाव जायो गियानिजों थाब्ला गियानि जायो जौसेथा मोसौ जाब्ला मोसायाबो खैफोद जायो दुखु खैफोदनि समाव जाय लोगोआ मदद खालामो बिसोर थार लोगो संसारखौ हाद्रि बालाजों लुनाय होननानै दासान नङाब्ला मेजेमफ्रा अबानांगोन सिलाय भारतआ बुङो आंजों जाय गेलेयो बिबो आंजोंनो गेलेजाफिनो आंखौ सोरजों फोजोबस्रांग्रा दासान रैखाथिनि लोगो होननानै सान